जों फाइलेखा वेस्ट एक्सरी बिसि सिबाहरी पाराव दिनै सुरखायनि जों सिबाहरी पारानि सिमी जोगेन्द्र पारा ते गरिहाम पारा मा हेके जत्त दिनै वेस्ट एक्सरी बिसिव जों गरौनाय डोर टू डोर अब तो अलरेडी आगिन सिमी पारा कमन न हेपनो कैंडिडेट मान बाय डिक्लेयर रिवाइवन परव नॉमिनेशन रिवाइवन परव पारा सफायाको आरवाइज ओ पारा जों डेली नागि फायो सामखाय दङ पाब्लिक सपोर्ट अनेक काहाम न जागा हेपनो इलेक्शन सिगां वाइसा बरबाय जत बाय जनगण बाय मालायै কক সালাই কিসা মোখাং ফোননান বাকি ফালিকা আপনারা দোতর ক্যাম্পিং এ সাধারণ মানুষকে কি কি বলবেন গিয়ে বাড়িতে বাড়িতে গিয়ে গিয়ে সাধারণ মানুষ তো অবভিয়াসলি চিনি টিটিআইডিসি এলাকা তো আগিন সিমিনো जों साइमानो चिना जागान मेन प्रॉब्लम मेन इशू खांके लामा दै अब इशू न तुइनो आं तो आगिन सिमिबो गोबां एडमिनिस्ट्रेशन ऑफिस नि बिसिंथै लाइसुइ दङ गोबां जागा जों अलरेडी सामुंबो रिजाक अ सिबाहरी पारागबो दिनै गोबां लामा जों जमा रिजाक कायसा कायनि अलरेडी सकफायका बसकांगबो एमडि सिं बाय परे तेबो आनि थानिबो अबाहाय सामुंख्लायनानि सुजुग माननाय तेबो एडमिनिस्ट्रेशन नि बिसिंथे बुबर आनि कक बनानै नि खाकाव अमाय खाय न जत आलका जागाव जत पाब्लिक न अमनो सानै जे बसकांगो चोंते सुजुग रिखांके ननो पारानि जे नांमानि आबनो जों फुलफिल खायनानि चेष्टा खायने स्पेशली चिनि लामा तै दै आबनो तै जों फोकस खायने असक दिना दर खाय माने बिसिंते जरा जे दर खायबानि बिसिंते चिनि तिप्रा मथा खायनि तो ऑब्वियसली किसामान लरिया जत तिप्रा मथावनो भोट दिनाय आबनो बिसिंतिबो तिनि सीपीआईएम कांग्रेस बीजेपी गोबां मा आनि फ्रेंड्स सर्कल नि बिसिंति दङो आनि आगे आं टीचर खायफ्रा आनि स्टूडेंट्स रक दङो गोबां मा बरक नि पेरेंट्स दङो बरक सपोर्ट दिखाजे बरक जे कुनु पार्टी खाय दं फनो ए 12 बरक तिप्रा मथावनो भोट दिनाय बुबाग्रानो कप्लाय खायनाय बरक कग्रि हरजाक